हादरसायाव बिसायख'थिनि दुंहाव बार थांनाय 5 बोसोरनि हिसाब होनायनि सम जाबाय। सापागुरि बियाबनि एमएलए एबा मन्त्री इउ.ज ब्रह्मनि बियाबाव मैखोम खान्थि बादगानि अजद सिखारदों। बाक्सायाव फरायसालि न' लुनायाव मैखोम खान्थि बादगा लुनाय आबुं जायैयावनो फरायसालि न'नि इन्जुर गावस्रादों। 7 कौटि रां खरसाजों लुदों फरायसालि न'खौ आरो बे आयदायाव मोनसे जर'खा फोरमायथि। हादरसायाव बिसायख'थिनि दुंहाव बार थांनाय 5 बोसोरनि हिसाब होनायनि सम। सापागुरि बियाबनि एमएलए मन्त्री इउ.ज ब्रह्मनि बियाबाव मैखोम खान्थि बादगानि अजद सिखारदों। फरायसालि न' लुनायाव मैखोम खान्थि बादगा। बाक्सा जिल्ला मेरकुसिनि आन्सलिक गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि न' लुनायाव खान्थि बादगा लुनाय आबुं जायैयावनो फरायसालि न' गावस्रादों। पुटिंजों गावस्रानायफोरखौ गैया खालामनो नाजादों लुग्रा फसंथाना। 7 कौटि रां खरसाजों लुगासिनो फरायसालि न'खौ। मन्त्री उरखावगोरा ब्रह्मआ अन्थाइ खाम्फा गायसंदोंमोन। फरायसालि लुनायनि गनायथि मोनदोंमोन गौतम कन्स्ट्राक्शना। बाक्सा जिल्लानि मेरकुसिनि आन्सलिक गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि न' लुनायाव खान्थि बादगा गामि हादर गेजेरारि लुग्रा जौगाखां थुबिलनि सिङाव 7 कौटि रां खरसाजों लुगासिनो दं मेरकुसिनि आन्सलिक गोजौसिन गेजेरारि फरायसालि न'खौ। ইয়াতে যিটো কাম আৰু মনে কৰিছিল আমি স্কুলখনতো পালোৱে বহুত হেৰি মোৰ স্কুলখন ভালে লাগিল কিন্তু ওই ঠিকাদাৰজনে 2 নম্বৰ শিল 2 নম্বৰ বালা এইবিলাক হেৰি কৰিছে কিন্তু আমি ৰাইজে ৰৈছিলোঁ কিন্তু তেখেতে নাই একো হেৰিয়ে কৰা নাই। मख'जाथावनादि हादरसा केबिनेट मन्त्री उरखावगोरा ब्रह्मआ अन्थाइ खाम्फा गायसंनाय बिथांखिनि गनायथि मोनदोंमोन गौतम कन्स्ट्राक्शना। नाथाय लुनाय आबुं जायैयावनो फरायसालिनि इन्जुरफोरा गावस्रादों। पुटिंजों गावस्रानायफोरखौ गैया खालामनो नाजादों लुग्रा फसंथाना। फरायसालि न'नि इन्जुरफोरा गावस्रानायनि बाथ्रा सिमान लादों फसंथानाव खामानि मावनाय मावथिया। फाट লাগি কাৰণে মিলছি আমি নাজানো আৰু আমি কামে কৰো হেতু সত্য গোটে বক্স গোটে এটা খাচ্ছি এই বক্সটা गाहाय मान थाखोनि मुवा बेसादजों खामानि मावनायनि इन्जुर गावस्रानायनि अजद जायगानि रायजोफोरनि बिफानारि खुंथायनो फोरमायनायनि उनावबो राहा लायैनि अजद। बाक्सानिफ्राय मानास प्रतिम चक्रवर्तीनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24।